गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोंहा गोदान मिउजिक भिडिअ थास' बिबार होननाय शुटिं जानो थांगासिनो स' बेनि थाखायनो आङो एसे डान्स प्रेक्टिस खालामनानै लादोंमोन आरोना स' बेखौहाय डाइरेक्सन बा करिय'ग्राफि गासिबो लिसान रामी बिथाङा खालामगोन ओमफ्रायहाय एसिस्टेन्टआवहाय दङ राहुल बिथाङा स' साननैसो उनावनो नोंथांमोना आइ थिंक 14 फेब्रुवारियावहाय नुनो मोनगोन आरोना भेलेन्टाइन्स डेआवहाय स' आङो सुपार डुपार एक्साइटेड नोंथांमोनाबो एक्साइटेड दंना गैया कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय नै टेक्लानि बर्थडेनि केक आरो सोरबा लोगोआ लाबोना फैदोंमोननो बेखौनो जानोसै आङो माने इ केकआ बारा क्रिम थायो मिथिबायना रेड वेलवेटआ गाइस नोंथांमोना जुदि आंनो मालाबा केक होनो नागिरो रेड वेलवेट फ्लेभारखौहाय होबानो जाबाय आंनो रेड वेलवेट केकखौ होबानो जाबाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे इम्परटेन्ट टपिकनि बागै लानानै फैदों बेनो जाहैबाय जोंनि देहानि बागै जों जोंनि देहाखौहाय माबोरैहाय मोजाङै लाखिनो हागोन बा माखासे प्रब्लेमफोर नुजानायावहाय माबोरैहाय जोङो गावखौनो सांग्रां लाखिनानै एक्टिभ थानो हागोन होल डे बा फुल डे स' बेनो जाहैबाय आङो गोबाव समनिफ्रायनो नैबे नेचार शियरनि नैबे प्रडाक्ट्सखौहाय इउज खालामो बेनो जाहैबाय मुलेथि पाउडार स' बेयावहाय मा मा जिनिसफोर दङ सिङावहाय नोंथांमोननो आङो दिन्थिनानै लाग्रोनि नायग्रोनानै गाइस नै बे मुलेथि पाउडारावहाय नेचार शियरनि बेयावहाय नै बेबायदि सुग्राबो मोनफाखागोन आरोना बेसे बुरजा नांगौ बेखौहाय ओमफ्राय मौ रोसि प्लास ब्रास दङ ओमफ्राय बेखौहाय स्किनावबो इउज खालामजायो एज ए फेस पेक ओमफ्राय जोंनि मोखाङावहाय हाइपार पिगमेन्टेसन बा जोंनि स्किना ग्ल' जायो आरोना मोजां जायो बेखौहाय ओमफ्राय बेयावहाय माबोरै इउज खालामनांगौ नैबेयावहाय नटआवहाय दंजोबखायो आरोना नोंथांमोना गावनि हिसाबावहाय मा प्रब्लेम बेखौ नायनानै इउज खालामनो हागोन स' बेयावहाय जोङो मोननो हागोन पाउडार आरो लोगोसे स्पुनबो मोनगोन ब्रासबो मोनगोन बेखौहाय डिफरेन्ट टाइप्सआवहाय नोंथांमोना इउज खालामनो हागोन नाथाय आं बेखौहाय इउज खालामो आंनि देहानि थाखाय बेनो जाहैबाय जोंनि जानाय लोंनायाबो समजों लोगोसे जिहेतु गोबां सोलायनाय फैबाय स' बे समजों लोगोसे सोलायनाय जानाय लोंनाय सोलायनायनि थाखाय जोंनि देहायावहाय माखासे प्रब्लेमफोर नुजायो जेरैहाय गेस बा मालाबा कनस्टिपेशननि प्रब्लेम बा मालाबा एकदमबारे डाइजेस्ट जायाना मोजाङै बोरैबा उदै थुम थुम मोननाय जायो स' बेयावहाय बे जिनिसा बिराद हेल्प खालामो जों जुदि मालाबाफोर कनस्टिपेशननि प्रब्लेम बा गेसनि बा मालाबा डाइजेशन जायाबा बेखौहाय जोङो गिलासे दैयावहाय बेनि पाउडारखौ मिक्स खालामनानैहाय टेस्टनि गावनि टेस्टनि बायदियैहाय बे हानिखौहाय होनांगौ आरोना ओमफ्राय बेखौहाय मोजाङै मिक्स खालामनानै बेखौहाय लोंनांगौ बेखौहाय सानसेयावहाय खेबनैनिफ्राय लानानै खेबथामसिम नोंथांमोना लोंनो हागोन नोंथांमोननि प्रब्लेमनि सायावसो आरो नोंथांमोननि बडिया जुदि बेखौहाय निड दङबा नोंथांमोना बेखौहाय लानो हागोन खेबनैनिफ्राय खेबथामसिम नाथाय आङो खेबसेल' इउज खालामो जेब्लानोखि आंहा एसे उदैखौ थुम थुम मोननाय जायो मोजाङै डाइजेस्ट जाया मोजाङै डाइजेस्ट जायाबा जोंहा एकदमबारे पुरा माने बडियावहाय स्ट्रेस सोमजियो आरोना जों खामानिफोरखौ मोजाङै मावनो हाया मोजाङै कनसेन्ट्रेट खालामनो हाया स' बेनि थाखायनो बे जिनिसा बिराद मोजां बेखायनो आं सानबायखि नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामनो होननानै आरो लोगोसे बे नेचार शियरनि बे प्रडाक्ट्सआवहाय नोंथांमोना केमिकेल मोननाय नङा कालार एक्सट्रा कालार एड खालामनाय मोननाय नङा बेयावहाय बिराद मोजां आरोना पुरा नेचारेलथार ओमफ्राय बेयावहाय जिहेतु बे जिनिसखौ नोंथांमोना साननो हागौ गोबां माने बुरजा रांनि जानांगौ होननानै नाथाय बिदि नङा बिराद एफोर्डेबल प्राइसआवनो मोनो बेखौहाय स' नोंथांमोना इजिलि पारचेस खालामनो हागोन बेखौ इउज खालामोबा नोंथांमोना कनस्टिपेशननिफ्रायबो बारग'नो हागोन लोगोसे डाइजेस्टिभ सिस्टेमा मोजां जागोन आरो लोगोसे नोंथांनि हेल्थआ पुरा एक्टिभ फ्रेश जागोन आरोना स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय बे जिनिसनि लिंकखौहाय होनाय दंखायो थाबैनो थांनानै पारचेस खालामदो आरो लोगोसे इउज खालामदो
इउज खालामनानै नोंथांमोना गावनि प्रब्लेमनिफ्राय बारग'नो हादोंना हायाखै आंनि बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय खोन्थाहरबानो जाबाय स' थेंक इउ जोङो माहा फैदो जोंहानि न' खाथियावहाय इदि फुख्रि गोदोर दङ आरोना बे फुख्रि गोदोरावहाय फैदो बेरायनो थाखाय नै बेल बिफांबो दंलायो बेयावहाय गोदो खेबसे गोदोखांगौबायब्रा आङो बेयावहा मिथिबाय बेल फिथाइ लाया आं मोजां मोना गोथाव मोना नै आंनि हाबाखौ इयावसो खुंजानो लुगैयो जाखायो नै बेयावहाय जाहैबाय चकिदार थायोमोन आरोना नै बेयावहाय डेन्जार गोदोर गोदोर ना मोनो बेयाव मिथिबाय बेयावहाय सोरबा सोरबा मानसिया तास गेलेफैयो ओमफ्राय इयो इलाय आं इखौनो होननायमोनब्रा नोंसोरखौ होननाया बावरा फिथाइ नामा होननाया बेनो बादाम मोनजायोना स' बेनो बेवहायनो बिराद गिदिर गिदिर ना मोनखायो आरोना